ওয়েস্ট লাম্বু তিনি 4 তারিখ অক্টোবর 4 তারিখ অক্টোबर बर आगे सामान बायनो आं 4 तारिख अक्ट'बर डेट खेखा इनके आं नायो एलाकानि बर' रक आजिना लामा करे ताबु भारत सरकार एवं त्रिपुरा सरकार एवं इंडियन गवर्नमेंट बरक नो चाकरी न मतो खमा करे बनि बगै आं आने एरिया वो सुदु अबया ताबु जाक जति 22 टा नक तांजाखा और 22 टा नक हाके सालनक फालनक नामजाखा और फालनको चीन बर' रो उत्सावङै मोखथों बा मानि फालै आजिवै साथुन हिनै आन बुखाव बिश्वास खायिनो बरक तलक तलक टेप साकाउ कासानाय आजिनिस नायो त्रिपुरा राज्यनि बर' रनो जों नायो चिनि मथान हइते एवं चिनि बुबागाराव सामान दं जों जेखिबोनो जेकुनु लामातै बर'नो जों ससानाय एवं दिसानाय हानि नक फां स्नामनाय हिनि बुबागारा कग्रे जाक बुबागारा स्नाम बुखलांनाय हानि नक अबनि बगै अरो जारा दुकान दिनाय बर'नो आं कयनाय अरो जेतु सुवाकटा फालतुन एवं गाहाम मानि फालै उंगो आजिथु आवन नुस्लाय आं ते कैसे कग्रिका बस कां डिसेम्बर नि बिसिं नभेम्बर डिसेम्बर नि बिसिङो ओयं साकाउ ते कैसे आं ते गनि सनाम क्लांनाय अब आनि मुकुमु तंनाय हिनै आं दाबुगो काइथन थानि सुरिया को खावो जेखेबनो बरक अब फालनगो बार बार सब अब फालनगो केफेक मानि ता फालतु अब नानि अनुरोध आसु सावैनो तिनिका काइबेसा गस्टल फियगै अरो दुइटा उस्टल खरंनि बागै स्नाम रिका साइं साकाउते खरंनि बागै स्नामनाय तलक तलक आं जदि गुबै गुबै न तेबो लगै तंखाय आं नायनाय तेब स्नामनन बागै जोनो एमडीसी फान्ड जोनो रां रिमानि जोनो 75 लाख रिमानि और 75 लाख नि अर्धेक सामुंका ते अर्धेक नि रां फायाको अर्धेक अंगनाय आ अर्धेकनो जों तेब खायनाय आबो नायमानि इके मुकुमु जिनिस तंखांखाय गाहामुंगु आ जिनिस न आं बासिउइ नारगैनो ओ फालनक्स नाम बस बाजेट दं नें खाना अब एमने काइबेरिनि बाजेट काइबेरिनि बाजेट जों थानिनो दाबो जों नायनाय गोथाम जासना मानो तेसा बाजेट बारिवै काइथाम जागा कनिन जागा गोथाम खायदिखाय खरकटाम फाल बानाय अब जों नायनाय सुनखौ जतन हामबाय जत काम खालामथु एवं बसखां 6 तारिख लक्ष्मी पूजा काहामके पालायलाय थुनथिनि आं आनि लुकुरंनो अबनो कक कबक मुनारगै आनि ककनो मिथाका हामबाय अब उनके पानबुआ तिनी 4 तारिख अक्टोबर और 4 तारिख अक्टोबर दुइटा जगह ऐसा वेस्ट लाम्बू सिंगारो दुकान फालनक आरो ओपनिंग खायगा अनबर ताग और पानबुआ खायगा अब के पानबुआ बिची इनके आनलोकी तो सिनी 45 नि प्रेसिडेंट तेबुरी नेतृत्व इनके आं नायो आं जतदिन इलेक्शन जितिवै तंसाक आं नायनाय जे सिनी बर' रक এই फालनगो मौनि बुखा उत्साव खायै मानै फालै लेपसा लेपसि आजिवै बर' सम्पत्ति मौनि संसार चलतो आबनो आं बेशिरभाग नायो केनना त्रिपुरा सरकार एवं सिनी एडिसी गवर्नमेंट ताबुक चाकरि रिनान मतो कोन सम्भव एवं विशेष करे आंका सिनी एडिसी वो स्टेट गवर्नमेंट राग रया बनि बागै जों कुनु रिक्रुटमेंट लांमैया किन्तु बुबागारानि माध्यमे ताबुक बुबागारा नायो जेकुनु लामातै सिनी मुया सानाय रक जेखेपनो निजिनि साक साक याखंगो बसानानै एवं बुबागारा अबनो बेसि सापर्ट खायो बुबागारा निजिबो साव आनो अब मध्य मध्य साव मालाय खांखाय आसु लेके मीटिंग अनंत बाबू मैं तो आपने के लिए काम नहीं कर रहे मैं मेरा
त्रिपुरा स्टेट का जनजाति वो लोग का जितना तक हक नहीं मिलेगा बास इधर कुन लामा माया साक पिनी जगह ने नक फंग माया साक आंग लोरी थानाय आंग सभा खाई थानाय किंतु लुकुरक बनो साइजो खाई लुकुरक बनो सभाबो मालोरी मारी नाय अवश्य बिनी को इनके ताबुक साक त्रिपुरा राज्य वो ताबुक वो बहुत चिरी खाई अनेक बरक बिन बैलेंस बिन ऊपर अनेक कक साव गोबां मा बरक नो राजा तुमालिया अमुकमालिया ताबुक वो राजा जेखाने थांगो अ जागावो खकसानि जागाव चदना बरक अखर राजाना हाबजागो बरक के अबनो निजेनि मकल बायथायमाय नुगमानि बजे एदिसि हापां फायमानि पराय आं निजेस्व ननर मेसिन 10टा बागजाक पयला जिनि एमएसि फान्डनि तारपरे आं निजे कग्रिखा नर नर आनी 1 बछरनि बेतन बागरा हिनि नंगर रांबो बागरा आनी बेतन पयला आं जेता कग्रि मानि जा आं लाबोला ताबुक এই দোকান 22টা দোকান অলরেডি ताबुक कायबा दङ कोनै तो अलरेडी तिनि बाय कोनै ओपनिं नाय आर खोना दुइटा खोना ते दुइटा अलरेडी कमप्लीट आबो बर तारिरिया को ओपनिं नि बर कायसा कचुबारि कायसा दामदुं बाजार दामदुं अंग तारनाय दामदुं बाजारो दंदो बाजारो ते कायसा खायजा आबो एकदम कमप्लीट दं जा आबो बसखां 4-5 दिन बिसिङो बर सावो लोक बुजा पाइके आबो ओपनिं खायदे आं नायनाय ताबुक गभर्नमेंट যদি তেও ফেসিলিটি রেখায় এবং রাংনি অভাব করি হিঙ্গে आङो कोनि जागा गोथा फायना नायनाय दखान तीन बरक तेव बाजि थुन मानि फालि फानो जे जाखाय फानो आजि थुन आनि बखाव का हायसि आजि नान दरकार उपार्जन खायना नांनाय नों बुनि तला बुसुक दिन दंनायबा अबनि बागैनो नरन थानि अबनो कबो जे ताकलाय बिसि निर्वाचन प्रत्येक मेम्बर ने थाने आनि कय दंनाय नगो नगो थाङै जे खेफानो बरकनि सिगनेचार 50टा একটা ভিলেজও একটা ওয়ার্ডও 50 জনের সিগনেচার মানাनाय नों अब आनि बरकहिनि बब इच्छा खालाय आंनिनि बरकहिनि आंनोनो बुदिदा हिनि 50 जना सय फायना नांनाय पेपार के नरंनि बिसि जेखायबान जिति खांखाय तागलाय तो बिसि जिति मान अर्थन नों गब ब्लगनि दाम दं ब्लगनि अधिकार दं नों बेतन हुमानाय प्रेसिडेंट जरा चेयरमैन वाइस चेयरमैन बेतन हुमानाय के अरनि जरा मेम्बर एवं जरा लीडर दंनाय दं थानि आनि कबमुं प्लास नरक जेखायबानो अबिसिनो नारनान बागै जतन साइतों नारनाय अबसिखौ अबनो बिसि मानखा चेइसिनि एदिसि हापां जे बुट बसानाय बजिदि केव रुखिमाया अब मिया बबो बागरा अपोक्स बिसि मानखा मात्रनो ब अ सीट बजितिखा आफरखाय आसे खायना नांला आकौ निजि सा बनि बागै जतन काहाम करं दंथुन खोनाबासो लक्ष्मी पूजा पालायलायो जारा प्राय नगन लक्ष्मी पूजा पालायो काहाम खालाय लक्ष्मी पूजा पालायथुन असालाय थांगाबा तब आनि नरनि थानि आनि सबाने सिबाय याफारि जतन हामबाय दंथुन हिनि आनि क थाइनि सामाने अर मुटाका हामबाय 어머니 미싱으로 정신 거 사보기는 좀 뒤파노 좀 뒤리 왜 파노 하시는 거 사는 바가 좀 와서지나 아버님 바가는 와라이 몽소래 뭐 우리 플라이 아버는 저리 뭐 우리 플라이 아는 앙저리 보는 저리 칸 시병 뭐 타나니 보는 저리 공르저 타나니 엄티카이 좀 셔터 버서도 버서 보기카 좀 다고 탕나니 파티 사이나 너무 소매 그리카 좀 파티시 사이나 나야 담다이 좀 শুধু যুদ্ধনি বাকি নকছিনানি 좀 바하이카이 무바그라 좀 사사치니 ঈশ্বরসি 파이어고 भगवान बिने एकमात्र भगवान को दिन रूप नगे फैया बर रूपे न फायो जों अब ईश्वर रुपने आखने जों आशीर्वाद रहमानि कोनि राजानि बसा राजकुमार कायसा फ्लाया बनाय इनके ओइ समय जों जुदि खासिया गाय जों कुमार सगे थांनाय अनेक जाति दङ सिलिगुरि रग गासा रग अनेक जात बाके कमर थांनाय जा जों कमर नाय किन्तु जिनि बायको गाहाम जिनि उसो माने बायको गाहाम ताबु बजिता जाक्ता माने गोथां राजानि बसा राजा दंखो इनके इ समयनो जों जुदि जिनि हानि बागे जाबाय मैया निर्महर हलियो रिजागो जिनि बर बुरि रग लेफ फेबु थारजागो गारि बसा थांना थां जुदि सुदा फ्लायमा इनके जों मन्त्रि मिनिस्टार दङ बुबाग्रा सिकि चु फ्लायमा यां दंखो ताबु अबनि बागे जों थानजां दिउ नगाय नं कांग्रेस बा खायो सिबियाम थांले ताम माने नंगरो मन्त्रि नङा आजको किछु खायमिया
Tongbre bikas song he kami ma tongbayo gila gila tonggo ini kipi sini tipe sini mondir tanggur budon thaya bro no khobor to dikha jo no sini mondir no khobor dikha kintu boni to kok salai tane to keno da dia boro kino sini mokhana ni juno ni hinka thik ase phaidia bono phabo tamle phaidia yar puto marai nani jora se osuka step step ko boro banu ga akne chalak phelayo obon bagane sum bujna nang boro bising tong khana ta 5 dini nungka jamano sabai da phaidia engka chung wan sumna nang joto no boro bising tong khana tabu mobile ni hoite ba tv ro jesna hoite nugoi dong nuge diba nuglai dong engka oboni bagane wan sukai sini tabu ini oro ko sana thamu sung te asu sai ni ya te ko ka sa da go bulan ko